हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय लोगोफोर ओमफ्राय नै आंहा सारिथायावनो सिखारना बोरायखौ दोनलांनांलायबायहाय स्टेसनाव बोराया फैब्रबदोंमोनलाय दसनाफोर नायलांदोलाय दिनै बननानै मादैनि भिडिअखौ खोमसियावखि आं हारसिं फैनांगौ स्टेसनावसो हर थाबोगोन आङो नै जोंहा स्टेसन मोनफैबाय बाब जि गोबावसै आं स्टेसन फैया दिनैसो फैलायबाय गाखोनो हाया नै साइथिङा बेसेबांबा गोजौ हौ बिथिंसो गाखोहैनांसिगोन एफा खोमसियाव थाङा आङो मानसिया मेंख्ल' गारमायाबो जाया माबादि फैदों नै आदैया मालाय हायना मुलि नागासिनो सफैनाय लोगो लोगो हायना मुलि नालायबाय ओरै देखायलाय फैबाय नै गालांसांलायबाव थांसै आङो थाफाबाय थाला गाखोनानै नायसिगोन बिसोरो लोगोफोर मेरला दंथारोना आं लाजिदों लोगोफोर गोनांखाय बोरायनि लोगोफोरबो मेरला थांगोन ना मर्निं सकाले पिता टिक्ली पिता खांरे जानानै सकाले गय गोरलै जानोसै नै जुरलाब जानायनि जुरलाबखौनो जानांगौमोन सोर फाग्लायालाय बेरे फुंजां गय जाहोखो हिनजाव मानसिफोरा खयथा जाखो साराय पासथा ओहो पासथा साराय पासथा जायाखै दा आरो गय जानानै फैबाय आं गोथावनो नै गायदेरो मोनहाया स्कुटिजों दोनलांबाय बोरायखौ फिथा जाबाय गय जाबाय सफैबाय जायगायाव न'आवहाय माथो होनबावनो आरो दिनैथ' दखान गैखायाजों जाबजों समायलायबाय दिनै मा सानसे मा खालामनो हायो नायनोसै लोगोफोर नुदोंना खुसिया नै आलु हायना मुलि दैलि टाइटेलसो ओमफ्राय थाव सेरबाय नै अन्थाइ बाजाब आं खुसिया ओंख्रिबाथाय अन्थाइ बाजाब होनो मोनाबा सान्थि मोना खुसिया जानोसैलाय लोगोफोर खुसिया आलु दरनै दरथाम होबायहाय आंहा अन्थाइ बाजाबखौबो होखानानै एसे एवनोसै एवनाया जाबायहाय दै होनोसै खोमसिसो जालांबाय खुसियानि थैजों दै लागायना होबाय आराम गोदौथोंसै जोंहा ओंख्रिया मोनबाय ग्रेभिनो खुसिया आलु अन्थाइ बाजाब माइ फेभारिट अन्थाइ बाजाब टेस्ट खालामजोब्बाय गोथाव जाजोब्बाय जानोसै लोगोफोर ओंख्रिया गैया खुसिया आलु अन्थाइ बाजाब बेनो ओमफ्राय आलु बाथोन आलु बाथोन फिसाजों दोनसै आदैयाथ' गैखाया नालाय आदैखौ फुङावनो दोननानै फैबाय आं साराय थिनथायावनो उन्दुवाखै सिखारदों दोननानै फैबाय आदैया फैब्रबदोंमोन नालाय ओमफ्राय सनाफोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो अननानै मादैनि भिडिअखौ जोबजासिम नायना होबानो जाबाय गारमाया जायालै आंना आलु बाथोनजों ओंखाम जानोसै आरो हदाय माहायथो बेदर मोनबाय थानोलै लोगोफोर आलु बाथोनजों जाग्रोनोसै
जा गुदुंलै दासो मोनदों हा गुदुंथार गुदुंब्रा कुसिया लानजाय बेयावबो आलु होबाय आरो आलु बाथोनाव हदाय आलुखौनो जायो किल' होननायसो जाबाय कुसिया लानजाय लोरौ बे आलु बाथोन दोनो ओंखाम जादों माबा गुदुं आन्दायदोंमोन दा गोसायाव सङा ओंखामाबो गुदुङावसो गोथाव बेयाव बानलुखौ जि बुरजा होदों आं बानलु जासै आरो बानलुआ दा बादायाव थावला बानलु गोरानसो जानायनि सुरु खालामफिननांसिगोन बेगर ब्रेव बोरैबा थावा आलु आदै मासि गुदुंब्रा आदै हाथारला गुदुंथार अखा हागोन ना मागोनथाय बोथोरा बोरैबा गुबायलुं ओमफ्राय बार बारसो गारदों जोंनावसो सुख बांग्रि मावनानै गाजां बिल्डिंफ्रां गुरुबलाबायनाय दस्रा जायगायाव आंहा ल' जादों लोगोफोर ल' मानसियानो हामजोब्बाय सानफ्रामबो मोसाबायनानै बांसिन परिश्रम खालामोना सानसे दखानाव थांनायसै ओंखायनोसो आरो मोसाबावनोसै एनार्जि मोननायनि माबाखौ जालाया फिसा स्ट्रं जानायनि जाथारनांगौलै थैबा मोनजाया जानानैसो मानसि आरो मा दं मानसि माहारिया उसुर हारिखा गासिखौबो जाजोबो ना बेदर जाया मालाय मा जानो बिफां लाइफांनि रस जायोना फिथाइ सामथाइ जायो उसुर हारि सुबुं माहारिया उत्तुर हारि होननायाव आं 1 नाम्बाराव दं माने आं गासिखौबो जाजोबो नालाय बोथोरा गुमायलुलुं दिनै सनिबार आंहा दखान गैया नालाय रिल्स बानायहैनो नागिरदोंमोन आङो बावखुंग्रि हाजोआव बोथोरा मोजां नङा दसनाफोर जानायाथ' जोबखाबाय ओमफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर